যত মিডিয়া হামবাই जोंथिनि मिडिया फकास खायदानि थांमान नांथांमानि हिंके सिनि पेपाजाला बिसिनि इंगिनाय तिनि सिनि पेपाजाला बिसिनि जत लिडार्स अफ फाइमानजाक ता किदाब्लेब्रो सिनि चेयरमैन फाइमानजाक फाइजाक ता भाइस चेयरमैन मिया 19 तारिख बीजेपी रो सिनि पेपाजाला बिसिनि सामनगर काबियो सिनि बिसिनि खरबसाफानो दिफ्रामो थाया कारै बीजेपी थानाय करै ताई गानापुनि 12 ताका जलानि गोबां बरफ तुबैनाके 105 बुटार 368 बुटार रैनाके जे मिया बरफ जों सिनो सामनगर काबियो तुबैने पेपाजाला बिसिनि दिफ्रामो थाया कारै बीजेपी जयनिं खायकेमन आबो बेबांनो ताताल सिनो पेपाजाला बिसिनि खरबसाफानो दिफ्रामो थाया कारै थानाय करै आं आबोनो मिडियानि बिसिंथै जत बीजेपीनि लिडार्स नां साख्लायनो मुसुंगौ सिनि जे थांसा सिनि पुबाग्रा जे सुनो साबनानि सिनि मान थाइजरनानि थांदानि सिनि जे थांसानो सबायनानि बागैनाय अयनाय सिमलिनि तुबैनाय सिनि 17 ब्लगातियो जे बानचान खालायनाय जे म थानो सबायनानि ता थांथों आं आबोनो बरनि थानि बीजेपीनि लिडार्स थानाय आबोनो ककसारनाय कारण खरबसाफानो सिनि जे पेपाजाला बिसिनि थांयावैनाय 12 ताका जला हे गानाबुनि गारि बाय गोबां तुबैनायसे जे 105 बुटा 105 फेमिलि खायकेबा 368 बुटारनि जे साख्लायमानि आबो सिनि 17 ब्ला तिनि थांसानो सबायनानि बागैनाय खायकेबा सारा तिब्रगनायनाय अरनि कबनो दिफ्रामो थाया कारै बीजेपी को गादैनायके जे ताताल बरफ सामाने आबो आसले आबो रंनां बेलायके आं साजारलिया सेलेंका तामनि बागै जागा जागा बरफ बायकेनो जे बरनि आईपीएफटी बीजेपी नो बुसकांगो बासारिनाय बर हाकेनो जागा जागा जयनिं खायनाय सिनि मथानो दुर्बल खायनानि बागैनाय बरफ साइटोबै दङ आं आबोनो मिडियानि फिसिंथि केसारनाय जे तिनि जों 20 तारिख जे बरफ थानाय 19 तारिख जे खायमानि नो ताइसा जों आबोनो जत सिनि दिफ्रामो थानि लिडार्सनि थानि आंबो ककसारनाय जे ताताल लुकमानि नो पुइतुसाया उइनाके सिनि 17 ब्लाराति ताबो जों क्राबनो दङ सिनि बेबांनो स्ट्रं सिनि लिडार्स अफ खरकसाफानो सिनि सापुटार्स अफ बो दिफ्रामो थाया कारिनाय बीजेपी नि बाना तला थाया आबोनि बादै आं हाय बीजेपी रावनो आं मा साख्लायफिरो 17 ब्लाराति जदि नरक ताताल अबायके जदि कफ बिनि तंहांके जों बुसकानि दिनो सिनि लिडार्स अफ जो तासुक दंला जों अबोनो जों क्राबखे जों परीक्षा नानाय जों स्टेप नानाय कोनो बिसिउफानो जदि अन्य एसेम्बली रंनि तुबैनाय दिफ्रामो थाया कारिनाय बीजेपी थानायनो जदि नरक ताइसो जदि कोनो जागाव प्रोग्राम खायकेनके जों अबोनि बागै दिफ्रामो थाजो तो लिडार्स DWF YTF जों राखे अबोनो स्टेप नानाय अबाय सुजोग जों कुनि दिनो फानग्लास नरनां बारबार के नरन थानाय कायसो कइमु सिन 17 ब्ला ति थांसानो सबायना तानायदि सिनि बुसकानि सिनि बुबाग्रा गाहाम लामाव सिनरनानि थां दंथानि मानानि जराव नराव भैता खायथो ताई आं जत सारा तिरफानि सिनि जत सिनि लिडार्स नां ककसारनाय तिपा मथानि मिडिया तै नंमाबाय कुनि दिनो पुइतुसाया उइनाके गाहाम के जासायखायनाय केवो बखारब बायातैके जों सिनि मथानो जों टाइप थांसा खालायलेन बागै जों मा बगनाय अजे 17 ब्ला तिनि से पेपाजाला बिसिनि सामनर कामि जे दिफा मथाया कारै थांगोमोना बेबां ताताल अवरेके पुइतुतासादि हरकसाफानो सिनि जे बिसिनि सिनि दिफा मथाया कारै बीजेपी थाया जतो जे सिनि तंनाय र दिफा मथानि बरकना ना हायकेबा बीजेपी नि बरकना बासारखा आबो नर काहाम पे जे मिडिया जे बरक फोकस रेखा नर आबोनो नायनायदि आबोनो रान जत थानि ककसारनाय मियानि जे सिंनि पेपाजाला बिसिनि सामनागन पारा हायकेबा गांथागुर बाजारनि जे बरक तिसामनि जागाव गोसाम एमएलए नि नेतृत्वे जे अ जागाव 105 फेमिली ताई आ जागाव 368
আসত্তি বুটার যে বরক প্রচার খাইমিনি আবো সম্পূর্ণভাবে মিথ্যা তামনি হিমালয় जों अ जागानि बरक जों अ बिसिनि बरक जों काहामके सायमानै दङ साबो तामो बलाइन चलि ब जागा चलि ब जागा तर जों परिष्कार भाबे सायमानै दङ এবং जों सिनि सिक्ला बदल तिफ्रा मथा ताई सिनि ब्रिरंनि बदल तै जों खबर नाखा आबो कोनो दिनो सिनि पेकरजलार बिसिनि मा सापन अ जागाव जयनिं रुई बरक तामो खलाय যারা আগে তা বরক হিমি তঙাই বরক নানো বরক বিজেপি হিনাই চিনি তখলাইনাই জয়নিং খাইও হাই খাইও ইরাই খাইও নিনাই পুরাপুরি বাউতা বাস কক সাইনাই চলি দं কাজেই অজাগাव आं हायनो सानांगौ जोङो नरक কোনো দিন হে বাউতা বাস ককটা সাদি বাউতা বাস কক সাইনাই সিনিতি প্রামথানি যে ইউনিটি ন সবাইনানি তা থাंदी आगामी दिन जदि अब हाइनंगै तंखांगे नरकनि बागै कायसा भयंकर जों चुनौती अथवा साबधानता रुबो नरक अ हाइता खायदि जों अमा हाइनो जदि नरकनि तंखांगे नरक बागै जों करा व्यवस्था नानाय